खुलुमबाय सना फ्रानि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिनखौ सबर बावबाय सय माजियाव फगबाय महर लासिना दामगै इनफरमेशनखौ फरायजोबनो साइड खालाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना गाबनो ना मिनिनो माखासे सुबुङा ओइयावसो जमा जाहैबावबाय आरोना थ' बेयावनो एसे दों नायहैनो आं मा अबस्था जानानै दङ नायलांखाबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग साउन्डजों मा शेयार खालामलांनो हायो गामियाव फैदों नालाय गामिनि ब्लग सारना सोनाफोर इनो नायदो नायदो अबाव फैनानै गोलैफ्लादों ना गोलैथारदों नों बाबा गोलैफ्लादों खोमा गोलैफ्लानानै फैना सिबाय नायदो ओरैबादि दुष्ट बेफोरसो मजाब्रा थालिर नावाबो सासेल' गाखोजायो बै राजा किरनजों नैबे राजा ख्रिस्ट'फारजों लुनाय जाहैदों मा गोसोखांगो सायखं लुनानै नैबेयाव थाबथाग्रा आरोना हा नुजोबखाबाय आङो आरो लाजिजों सोमावदों नुजोबखाबाय आङो यालाय नाव जावगिरियालाय आदा बासिरावाबो बेयावनो ओंखाम जादों आं ओरै ओंखाम होफैनोसै नावजों लांफै ओंखामा खाजेर मा मावनो मा दांनो गामियाव नालाय बेफोरनो मजा जोंना दिनै जइन जानानै नै दुगैबावनो रिकुवेस्ट खालामगासिनो दङ ओरैबादि ओमफ्राय सासेयाबो सासेयाबो फख्रियाबो गाहाय जाबाय आरो फख्रिनो मावनानै लाजाया मैलायानो लाजाला नै अमा दुगैनाय गेन्देक गेल बाबा नों नुदोंना आयंनि अमा खिनाय अमा दुगैनाय अ बिथिं थाङाखै दैया माने बिथिं आलदा आरो बापरे बाप बेयावनो दुगैनो थांबाय दहाय फुङावहाय नावाबो इसोरखौ थिखांनो हानाय नङानो ख्रिस्ट'फार गाखोलाय इसोरखौ नावा बायजोबगोन नोंसिना जोंनिया मोदोम नालाय एकदम नै थिखांनो हानाय नङानो दै बाना फैबाबो देनां बिसोरखौ गब'नो हानाय नंला आरोना राजा किरनखौथ' गब'नो हानाय नङा साल्ला आदा किरननि नावखौ सिफायना गालांसिगोन दे जाव उल्था जावबायबालाय सोर थांनो बा आदा बासिराम नाव जावगिरि जाम्बा बिथिं थुबा बोरियावसो थांगोन अ ओइ एक्सिडेन्ट जाबाय जाम्बा दोल'आव दलद थानांगौ गोला गोदोबाय नावा नोंखौ थिखांनो हामारनाय नङालै आबा जाम्बानि नाव जाबाय बेदिनो बुद्धि खानो सोरहा नोंखौ बिदि गाखोजाया आं बाबायसोलाय गाखोदो औ बिदा खिथरना गाबोन गिदिर मोननो लागायना होसिगोननो फैदो गाबोन गिदिर मोननो लागायबासो नोंखौ गाखोनो हासिगोन हमथानो हासिगोन ए प्रभु दान्दिसे उनाव नै बिमानैमोननि फख्रियाव फैनानै खुसिया मासे मोनबायबो गथ'नि जादा ओरैबादि रासि बियो खिथुआव जिगोन राजा बाबायसै हाबाब ओमफ्राय मोनखो बियो बिदि गिगा पाइसेटा मारै मोनखो बि बाबा गानस्लायबाय मास्लायबाय फैस्रांबाय मानसिफ्रा ओमफ्राय नै बादावलायनाय जि साफाखा खुसियाबो नै लांदो गगोन हाब माबा ना रासिथारहाय बे गथ'आ खांख्राइ रासि ना मा जाखो बिमायाबो मुगैबावोसो नङा नायाबो साफाथार लांदो आइ गथ'नि दादा दसेनो गानस्लायनानै हुलुस थुलुस फैबाय नै मोनबावबायबो नै बेहायमोन बिमानैमोननि जाहैबाय बे फख्रिया एकदम जायगायावनो फोल्लाब फोथाब अबेबा मुरायाव मोनबाय नाङा ओइ बाल्थिङाव मोजां दोन ओइहा खिथु नै बिदाजों खिथु फैदो थांसै फैदो आरो बै थांबावनो
बैलाया गे थांबायना जारलाहाय जोंनि गामियाव गामिनि अबस्थाफोरखौबो मामा अ दिनै मोनजाया गाबोन रुबबारावसो बाब नों जाया आरो आब' हो आब' नों जाया ए बिफा फिसाल'सो जागोन गोथावनोहाय हनै जायामोन ना आं जाया नों जानो मालाया जानांगौ बिमायंआ जानांगौ आरो ओमफ्राय माने नै आंनि आखला स्राय माने दासो राजा खिर'मोनाव लाल साह लोंनानै थांखांबायमोन आरो फैफिनबावबाय उल्था जोंनाबो रानथारबाय सिबाय फख्रिया नै जोंहाथ' खावसे नै बेहाय गोथौ बेहाय एसे गाहायलायबावसो आरो बै साइडआव गोथौ मा दंथाय बांगालसो हगारदोंमोन आरोना ओमफ्राय एबारनिफ्रायसो जोंनि जाबाय आरो बोसोरथाम एबार जोंनि जाबाय मा ना दं पात्तायानो गैला जोंहा हगारनो मोनाखैमोन नालाय हाबाब बेहाबो खिथु थौ दादां सुथायो थुदो बेखौनो सिमां मोगथां नुबोबाय थानाय फैजेननायनिफ्रायनो आधा किसन भगबान सिबाय सुना लानाय जिफोरा आंना स्रेम सनसना रानजोब्बाय आरोना ओइ बाबा आबैया अबाव थांखोलै आबैया नों नुवाखै बहाय थांखोथाय मैयाबो अबाय गोमोरलांखो दे एसे बेरायथों आरोना मालाबा मा खामानियाव थांदों नुस्लाबलायासै बे फख्रिथिं बे गथ'फोर हाहाकार दावराव दावसि होख्राव होसिजोंनो नुस्लाबलायासै आं एसे थिखांना लांनोसै सनाफोर र' एसे फोरला फोथार न'नि हाबाफारि मावनोसै र' सनाफोर दै लांनो आं नों मानो फैखो थांदो मानो सेन्देल गानाखै ओरैनोबा बाला गफंनाय गोजा थिंखियावबो दै सोनोसै पाइप गोदानखाय खाथ'लायनाङा आरोना दाउआबो हाबजोब्बाय नै दं नालाय दाउआ एसे दङ माला मोनजायो हाथाय उननानै नेना थाथ'नोसै आङो मानो फैफिनखो होलाय नायनो बिबार खालायलायनाय नायनो आयु बिबार थेबलायलायनाय गथ'आ सेन्देल गाननो थां नै दानि आदा खिर'ना दैखौ लांजोबदोंनो दा नोंजोंबो गोलैगोन बिनिखौ सोआ बिनिखौ नाङा बेखौ थोरसि सुयोसो बेखौसो गोदानखौसो लांगोननो गोदान दैसो आजावनो लांगोन आं दे सिथासो नै मावथिथार दोनाजौ गैलाहाय ओमफ्राय एफाजोंनो थाबथां थिबथां मोनानि आदार हाखानोसै आङो बुस्थुफ्राबो बेनो आं जा लाबोदोंमोन माने बारा मैगं लायनाय गैखाया फात्ता कबि मोनसे दङ नांला बेखौ नै बेखौनो लगाय लथाय एवलाबायनोसै आं मटर आलु होनानैहाय आरोना दहायनि ओंख्रिफोराबो दंखायो बारा सिन्था गैया बिमाया बिबार थेबनांगौनो ओमफ्राय नै आयो मोजां मोनथारबाय बिमाखौ गंबादिनो ओमफ्राय ब्लगखौनो मैया आङो बिदाय लानो रोङासै आरोना नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय ब्लगाथ' आं बिदि जेबो देखायनो हायासै थ' बे गथ'फोरखौ दैथिंबायनाय नायथिंबायनाय बे गथ'फोरनि खाजार खामानिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना सोनानैबो दोननाय जाबाय देनां गावसोर नायथोंसै फिसालायाबो देनां हेन्डसाम जाहैयोबा देरनानै एकदम नायथोंसै आरोना गाव गोदो मुथ्लु फुथ्लु माबायदिमोन ओमफ्राय नावफ्रानो थिखांनो हायामोन बेफोरखौ नायथोंसै बेखौनो सोनानै दोनबाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय बिराद गियो आङो टेनसन जायो एक्सपिरियेन्स गैयाना बेनाव ओमफ्राय दैया एसे गाहायै नै इसेफोर सिबां होनायखायसो बारा टेनसन फ्रि जायो आरोना बिमायंआ डिउटि होबाय थानांगौ जायो बे राजा खिर'नि बिमा नङाबा बिफाया नङाबा जोङो होख्रांहरबाय थानांगौ जायो आरोना खाजियासो थ' सिनाफोर आं बेखौनो शेयार खालामबाय गामियाव फैनाय नालाय गामिनि थ' जायफोर आंनो बे किनब्लगसिम फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच